Nung kali taklak lah, ya lem biang gerak-gerak. Mana ini nang. Nah, yang nasi. Mai urdu bilang. Nung kali main taklak lah, jangan go. Bini kan sekolah pernah jangan go. Sebelum nak siapa? Kata bang sas dah. Mama jadi pagi ya. Enggak मोजां बा आयु बे सासे सेंग्रा दोंना लोगो बिदों फैनो हागोन आं नोंखौ नाङाहाय मा आंनो हैलाहाय नों आंनि लोगो बा नाङालै मा आयु मोनबावगोनहाय लोगो बिसोरखौ मोनगोन सानसे जों बिसोरखौ लोगो खालामनानै लानांसिगोनलै होमबानियासो फिथा गोथाव मोनजागोन मोनजामारगौमोनथ' आरो होमबानियासो सेंग्राफोरखौ बिदिनो फरायनांगौ होमबानिया फिथा गोथाव मोनजायो गोथाव मोनजामारगोनथ' लोगो थिगानो लोगो औहाय Miani siklayaबो मा एसे मोजांमोन बिबार बारसे होनानै फटायनांगोन बे लान्थायाबो आंखौ लाबोबायना होथोथो मलाबा लोगो मोनबावनायबा र' हांनांगोन इसोरनि गामिथिं खेबसेसो मला हायगोन एसां गोबाव नेबाय आङो बोरमाखौनो दे लोगो नेबाय थादो दांलै बोरमाखौनो लिंनाया रायजासिगोनसो दांलै आङो दिनै ओइ बाबायमोन नामा एसां गोबाव नेबाय आङो मा एसे गोबाव बोरमाखौनो गोनाङा बिदिबा जायाना खामफ्रांबायलै खामफ्रांबाय बिमायानो थोरसि खुरै सुनो थिनबाय हाबाब नोंसो सुबावनांगौ थोरसि खुरैखौबो ओंलै मासे बादुलिहाय हिनजावफोर गैया ना गैया लोगो हिनजावफोर सासेबो गैया आयै दुखुनांथावना बाथ्रालै नोंहा नोंसालाय नोंसा जाहाबो हिनजावफोर गैया गैनायालाय दाखालिनि सिख्लाफोरा मासे मोजांमोनरा आंनि सिख्लाखौ फोथायनाङालै हले नै आहा फुलबो लाखाबाय आयै हाय साला आं गोमानोसो मादो जोंथ' सिख्लाफोरनिसो रायलायबाय थादो औ बोरमा खावैनो होननाय खुरानो गैला माथो थांनांसिगोन टाइमासो बारलायलांबाय औ बहा लोगो मोनो बेयावनो होदो नों लोगो औ जागोन नङाबा ओरैयासो रानगोन जोंहा लोगो मोनलायबाय माथो दाखालिनि सिख्लाफोरा बे एरियानो जाथारगोन बियो फुलाबो रानलाय लांसिगोनसोमोनलाय आं फंसे खोथा सोंजागोन नोंनियाव औ दे खोन्था नोंस्रालाय दाउ अमा बोरमाफोर दंना गैयामोनलै बोरमा दंमोन नाथाय मानोबा नांगौमोन औ आंनो नांगौ जादोंमोन बे बोरमाया हनै हर दे बिदिबालाय रलाया दा नोंनि नाम्बारखौ मोनगोन ना मोनगोन सिन्था खालामनाङा आंनि नाम्बारा हले मोनब्रैल' दे खोन्था 00000 वाव ओमफ्राय बे नाम्बारावलाय फन थाङो ना थाङो आंना हले मबाइला गिदिर आइ मा बायसाहाय 00000 आयु नंगौना नङाहाय नंगौलै ओइ लिरदों आफाया सना बाय बेथ' बोरमाखौबो दों होनना मिथिखाबाय हायदो तांहैनोसै फानहैनोसै ओरै मोनबानो जाबाय थुदो बेखौबोथ' मा दैयाव मिथिखाबाय सान्दुं मोथाथा लायनोसै आरो दिना जोबोद मोजां दे दाखालिथ' बेफोर देलायसिनो खुलुनाया नङामोन ना हाबा बिसोर र' देलायसिनो खिथाय नांगोन बोरमा सिखावसो र' देलायसिनो खिथाय नांगोन लोगो नों दाखालि नोंनो खुलुलायनाया बे बोरमा सिखावसो नंगौना नङालै मानो नङा जानो फैनाय होनबा थौ जागोन दे आयु मा जादों बोरमाया सेमे बेला बिसोरनि मोनबो जाहानि जाहानि जाबाय सासेया लेबर सासेया सासे बोरमाया बोरमा रायख' नों आबाबो अरजाया सोर सेंग्राखौ रायख'खौ मा रायख' आंलाय खाव माराखैनो खावाखैबा दानो मोसानोसै दे मोसानोसै Kasarapri. Oke, bye. Hai, Suni.
बेसारा मा बेसा